बड'लेण्ड ओनसोल बा बिटिआर ओनसोलनि साहा इन्ड' भुटान बर्डाराव जिखिनि हाग्रा ओनसोल दङ जिखिनि फरेस्ट ओनसोलाव जिखिनि दंफां दङ बेखौ कनजारभेशननि थाखाय बेखौ रैखाथि लाखिनांगौनि थाखाय हाबा मावनांगौ आरो नोजोर होनांगौआ बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंनो बिबान खारन दिनै क्लाइमेट चेन्ज बा दिनै ड्रट खरां आरो मालाबा फ्लाड बे थासारिफोरखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो रिजार्भ फरेस्टआनो जा बा पिआरएफआनो जा बा नेसनेल पार्कआनो जा बेयाव जिब जन्थुखौ रैखाथि होनाय आरो फरेस्टखौ रैखाथि होनाया बयनिबो बिबान आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिनि सल रेसपन्सिबिलिटि दा दिनै जि मोनसे थासारि नुदों जे बेयाव दंफां दाननाय मालाबा दंफां दाननानै लाबोनाय मानसिखौ एनकाउन्टार खालामनाय जादों मालाबा बेयाव इलिगेल दंफां दाननायनि रिपर्ट फैबाय थादों मिडियायाव नुदों आरो दाख्लैबावै रिसेन्टलि जि मोनसे नुबाय जे मोनसे एनजिअ सार्भिस प्रभाइडार जोंनि नुनायाव खोनानायाव आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जे आसलते दंफांखौ सोर दानदों आरो बे हान्जाया बुङो जे रायजोफोरा बा दंफां सिखावा दंफांखौ दानदों बिथांमोना बुङो रायजो राजा आरो दंफां जायफोर माने बेखौ लानानै माने कनसियास बिथांमोना बुंदों बे हान्जाया दानदों एनजिअआ दा बे मोनसे जोंनि जि मोनसे थासारि जों लुबैयो जे दंफां दाननाया टटेलि बन्द जानांगौ दंफां दाननायखौ खुनु कारनाव जों टलेरेट खालाया आरो बिनि थाखाय बिटिआर काउन्सिल आरो आसाम सरकारा प्रटेक्शन होनांगौ 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे बे जि जाथाय जादों जे 6-8 खान माने बेसेबां गिदिर गिदिर खुन्दा लानानै फैनाय दिनै माने हाग्रा ओनसोला धंस जानायनि मोनसे लामायाव दा बेखौ लानानै जोङो दाबि खालामदों आसाम सरकार बिटिआर सरकार बे सोर दायनिगिरि सोर दंफां दानमारदों सोर सिखावै खावदों बेखौ आङो दिनै थोंजोङै माने बुंनो नागिरा कारन रियेलिटिया दिनै नङा गाबोन ओंखारगोन किन्तु बेखौ तदन्त खालामनांगोन बिनि सायाव फेक्ट फाइन्डिं खालामनांगोन दा बेखायनो सोर सैथो सोर नंखाय सोरो फोलानानै बाथ्रा बुंदों सोरो बेयाव माने थार बेखौ नायबिजिरनांगौआ जाबाय सरकारनि दायित्व बेखायनो जोङो खावलायदों आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिला हाइ लेभेल मोनसे इनकुवेरि कमिटि बहायनांगौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ खावलायदों जे बेयाव मोनसे हाइ लेभेल इनकुवेरि कमिटि बहायनानै राइट आरो रं दंफाङा सोर दानमारदों बिनि सायाव मोनसे जास्टिफिकेसन फैनांगौ आरो दंफां दाननाया टटेलि स्टप जानांगौ खुनु कारनाव एबसुआ दंफां दाननायखौ टलेरेट खालामा आरो गोख्रैनो एबसुनि टिमा जि जायगायाव बे कारबारा जादों जि सोलिबाय थादों बे जायगायाव जोङो थांगोन नायबिजिरहैगोन आरो बिनि थाखाय जों उननि समाव सरकारखौ भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ जोङो प्रेसार होगोन जाहाथे बेयाव खुनु दंफां फांसेबो दाननाय बेबायदि सिखावै दाननाय बेबायदि थासारिया जाहाथे सोलिया टटेल स्टप जायो मैयानिफ्राय माबायदि नायबिजिरनाय चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना गावनि लेभेलाव खालामदों जोङो माने मोजाङै खालामनांगौ बिनि सायाव जोङो दाबि दैखाङो किन्तु जों लुबैदों स्टेट लेभेलनि हाइ लेभेलनि इनकुवेरि मोनसे कमिटि जानांगौ जाय इन्डिपेन्डेन्ट माने रावनिबो इनफ्लुयेन्सआव फैया निरपेक्ष भाबै राइटआ सोर रङा सोर बेखौ दिहुननांगौ होमबासो बेयाव मोनसे कनफ्लिक्ट जादों जि मोनसे बेयो बेखौ दाय होलायनाय जि थासारि फैदों बेयो माने बेयाव गैया जागोन गोजोन्थों।